27 जानुवारि 2023 नि उनाव जुदि बा 27 जानुवारि फैगासिनो दङ बिनि सिगां जुदि बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथआ जुदि हाबाब्ला साफ्रोमबो लिडारखौ बिखायाव गुलि गावनो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफोरा नेनानै दङ। आं सिलाइनि गुलिखौ बुङाखै जा गुलिखौ बिथांमोना बिखायाव गावगोन बुंजाग्रा लिडारफ्रा अराय सम बिथांमोननि बुंनायखौ गोसोआव लाखिनांगोन। एबसुआवबो जाथोखौ साननाय दङ, इउपिपिनि दैदेनगिरिफोरनियावबो साननाय दङ, नाथाय हायाखै मानो? नैबेसो शेयारासो। बे 14टा पस्टआव 10टाखौ जों दिनै लानो हागोन ना हाया? जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जोंनि गावनि बर' बेकार सेंग्रा सिख्लाया दिनै लानो हागोन ना हाया? बे पस्टखौ जोंनि मानसियानो मोनथों आरो मोननांगोन। सानजा सिमाया माब्ला बारायगोन? रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबां केडारफोर दङ एनडिएफबि एक्स एनडिएफबि बिथांमोना माब्ला गगोन? दङ जोंनि बिटिआरनि पेकेज जितु जोंहा एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिटिआर एकर्डआव बिनि फैसाया माब्ला फैगोन? आरो एनडिएफबि बिथांमोनखौ जिहेतु जोंहा पारामिलिटारिया होन स्पेशल मोनसे रिक्रुटमेन्ट होनायनि बेबस्थाया माब्ला जागोन? आरो जोहोलाव सेंग्रा सिख्ला जायफ्रा दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया माब्ला जागोन आरो बिथांमोना माब्ला साख्रि मोनगोन बेखौ निस्सय रायजो राजाफोरा दिनै नेनानै दङ। दिनै बिटिआरनि एकर्डनि फैसा जितु फान्डिं जितु 1500 कोटि फैनो गोनां दिनै हराखै। हरिया सोर? बिजेपि। जोंहा सानजा सिमा बारायनायनि खोथा दङ, बारिगोन होनबाय थादों नाथाय बारियाखै। बारिनि सिमा बारिनि गोहोआव सोर दङ? बिजेपियानो दङ। अब्ला दिनै फैसा हरियाबो जुदि बिजेपियानोबा बिथांमोनखौनो लाना फैनानै जों दिनै आर'नाइ गान होफायो बिटिसिनि दैदेनगिरिफोरा। फादारा बिजेपिनि नेता, नाथाय नोंनि स्कुलखौनो दाननानै होबाय अब्लाबो दे दिनै गारियाव गाखोना नों बिथांखौनो मालासो होयो। गथ' गथायनि साख्रि मोननो गोनां 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ दिनै दाननानै दोनदोंब्लाबो जों नोंजोंनो दोङो होननाय बायदि जायाखै होनबा? दिनै गोदान बोसोर फैसिगोन, बिनिखायनो आङो आंनि आइ आफा बिदा आंनि सोमोन्दोआव गिदिर जानायफोरखौ आं दिनै पलिटिक्सआव थानायफोरखौ दिनै खावलायनो सानो गोदान बोसोरनिफ्राय साग्रिद जा। जाया दिनै नोंनि सुथुर बेखौनो नों दिनै जाहोगासिनो दं। जाया नोंनि इयुनखौ दिनै जाख्रुबनो नागिरबाय अट'मेटिकेलि 50% दिनै जाख्रुबलांबायानो। अब्लाबो दे दिनै बिथांमोनखौनो खुलुमनो जों दिनै थाङो। बेसेबां क्रिटिकेल। जेसेबां गिदिर गिदिर खोथा बुंब्लाबो जोंनि बर'नि लिडाराव हाग्रामा महिलारियानो जा, बिश्वजितआनो जा, बा जोंहा रोंगोरायानो जा, इउजि ब्रह्म सारानो जा, प्रमद बर' सारानो जा, दिपेन बर' सारानो जा, रावनिबो गिदिर गिदिर खोथाया रावनिबो फर्मुलाया दिनै खामानि होआखै। मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा बर'नि गेजेराव सबनिसाय काउन्टार होनो गोरों आरो खोथा बुंनो रोंग्रा व्यक्तिमोन, बेखौ बयबो मानियो। गोसोखाङो बिथांनि काउन्टारफोरखौ बै समनिखौ। नाथाय बिथाङा जेसेबांखि समस्थियाव फैनानै गिदिर गिदिर खोथा बुंफाया मानो नों स्कुलखौ प्रमिस खालामनो हादों होनबा? खुलुमबाय जोंनि गासै बर'नि रायजो राजा नोंथांमोनखौ। दिनै 2023 मायथाइनि 27 जानुवारि बे दिनखालिनो बा बे समखालिनो बिटिआर एकर्डआ जादोंमोन। बेनिखायनो थांनाय समफ्राव आदा बिक्रम दैमारि सारा बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बाथ्राया थारैनो बिथां सारा जेरै बुंदों माने बे बाथ्राया गासिबो सैथो। बेनिखायनो बिथाङा थांनाय समफ्राव बुंदोंमोन जे बेसेबांबा दिन माने बेसेबांबा सम बारलांबाय दिनै
खावसेनि बांसिन खावसेयानो थांबाय दिनै 2 बोसोर आरो दंबावो 2 बोसोराव आरो मा खामानि मावगोन दिनै जेसेबांखि खामानि जानो दंमोन नाथाय जायाखै बेनिखायनो बिथां सारा बेखिनि बाथ्राखौ थांनाय समफ्राव बुंनाय जादोंमोन दा खोथाया दिनै आं बारा माने बुंनो थाङा जिखिनि जानो गोनां बा सोलिबाय दङ नोंथांमोना रायजोफ्राबोथ' मिथिखादों मा खामानि जादों बबे खामानिया जायाखै मा खामानिया जानांगौमोन नङा होमबा गासिबो मिथिखागौ दिनै बेखायनो आं गोसोखांथि नोंथांमोन सिगाङाव होनो फैदों माने 27 जानुवारि खालार खालिनो भिडिअ रेकर्डआ जादोंमोन आरो रायजोफोर दा नोंथांमोनखौ आङो जोबथियाव खावलायनो सानो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाबा डिसलाइक खालामनो दाबाव आनसाबस्क्राइब खालामनो दाबाव रोजा नोंथांमोन आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ गावनि साननानै निमाहा हो गोजोन्थों जय बर' हारिनि স্বাক্ষরিত হল তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তি বিটিএডিৰ নতুন নাম বিটিআৰ ক্ষমতা আৰু পৰিসৰ পাব বৃদ্ধি 27 বছৰত তৃতীয়খন বড়ো শান্তি চুক্তি উগ্ৰপন্থা পৰিহাৰ কৰি মূল খুঁটিলৈ ঘূৰি অহা এনডিএফবিৰ 4টা গোটৰ সৈতে ত্ৰিপাক্ষিক চুক্তিত স্বাক্ষৰ অসম আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ নতুন দিল্লীৰ নৰ্থ ব্লকৰ গৃহ দপ্তৰৰ কাৰ্যালয়ত গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহৰ উপস্থিতিত চুক্তিত স্বাক্ষৰ এনডিএফবিৰ 4টা গোটৰ মুৰব্বীৰ মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল নেডাৰ আহ্বায়ক ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বিটিসি প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰীয়েও স্বাক্ষৰ কৰে চুক্তিত সদৌ বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি প্ৰমোদ বড়োৱেও স্বাক্ষৰ কৰে চুক্তিখনত সকলো পক্ষৰ উপস্থিতিত স্বাক্ষৰিত এই চুক্তিয়ে অসমৰ অখণ্ডতা চিৰদিনলৈ নিশ্চিত কৰিলে বুলি দাবী গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহৰ 3 বছৰত বিটিআৰৰ বাবে 1500 কোটিৰ পেকেজ ঘোষণা আজিৰ পৰা এওঁলোক আৰু কোনো উগ্ৰপন্থী নহয় আমি সকলো ভাই ভাই ক'লে অমিত শ্বাহে